खोनादोंना खोनाबायना खोनाबायना खोनायाखै जाखो हा खोनादोंना खोनादोंना नोंखौनो गाबज्रिगासिनो दं आं खोनायाखै आङो खोमाया बिंगिसो आंना माबि बुक मानो लिरनायमोन हा मा खालामनो थांनाय 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो नोङो आंखौ सानसेयाव खोनादोंना होनबाय थायो नोङो मा सानदों नोङो आंखौ हा बिंगि सानदों नामा नोङो आंखौ मा सानदों नोङो आं मा बिंगि नामा खोनासंब्रा बुंबाय नोङो खोनासं होनना हा बुंबाय नोङो खोनासं होनना नोङो मा सानदों नोङो आंखौ बिंगि साननानै नोङो आंखौ जावगासिनो दं नामा हा जेब्ला आं आंनि बिफानि न'आव दङमोन अब्ला मा आंना खोमाया बिंगिमोन नामा हा जेब्ला नोङो आंखौ आंनि आफानि न'निफ्राय लाबोदोंमोन अब्ला मा आंनि खोमाया बिंगिमोन नामा हा जुदि बबिमोनब्ला आंनि गोसोआ बेसेबा सान्थि जागौमोन मा पेकेट नोंलाय हा मा पेकेट रायलायखौ मागासिनो दङ जा बुंनो गोसो सिदा सिदि बाथ्राखौ बेखेवना बुं मिथिबाय आं बेखौनो सोंनो सानदों दि नों माने दिनै इसेबां गरम जादों हा मा जादों इसेबां अर बायदि दुंहावलायनायनो रागा जोङाबा मा खालामनाङो हा आंनि इसोर बायदि स्वामी बेसेबा सिगांनिफ्रायनो नोंखौ बुंबोगासिनो दं आङो जावलेनो हा नोंथ' खोनासङाखै फंसेबो बाथ्रा फालेंनि टसकआ जिजोब्बाय एन्जर अरफ्लेजोब्बाय होननानै बेखौ सोलायना गोदान लायदो होननानै नोंखौ जावले बुंबोगासिनो आङो नों खोनासंदों हा नों बे बाथ्राखौ खोनासंदों फारसेथिं एन्जर अरफ्लेजोब्बाय फारसेथिं टसकआ दाब्ले जाजोब्बाय हा फालेंनि हाराफोरा टसकनि सायाव नुजाफैजोबनानै आंहा बिनि सायाव उन्दु सिनस्रि बिखुङानो सायै बेमार जालांजोब्बाय थाल दङ नोंहा बेफोरखौ हा 10 बोसोर सिगां आंनि आफाया आंनि हाबायाव जोथोबा हरदोंमोन बे फालें आरो टसकखौ फालेंआथ' थिगैनो दङ नाथाय टसकआथ' जाला बिनि सिङाव थानाय थुलाया दाब्ले जाजोबनानै एकदम गाज्रि जाजोब्बाय सानै जिफोराबो जिजोब्बाय एन्जराबो अरफ्लेजोब्बाय थुलायानो दाब्ले जाजोबना फालेंनि हाराफ्रानो स्राव ओंखारजोब्बाय बेवहाय उन्दुबाथाय आंहा सिनस्रि बिखुङानो साब्रुमजोबथारो बेबो नंगौ बेबो सैथोआनो जोङो जेब्ला गोदान हाबा जादोंमोन अब्ला बे फालें टसकआबो गोदानमोन ओमफ्राय जोङो सानैजों बेवहाय जों बिसिबां बाज्ल'लायबाय थादोंमोन ना गोजौ गाहाय जालायलायनायनो गासिबो गावबा गावनो जालांजोबोमोन आंहाबो बारा खस्थ' मोनामोन आरो गोसोआव दंना गैया नोंहालाय हा फाग्लासोहाय नोंबो मा बुङोथाय दङ आंबो गोसोआवनो दङ आं मोनसे खामानि मावनोसै र' बिहावसो जानायनो फन खालामसै आं र' थारमाने आफासोनो फन खालामसै आङो फिसाजोआबो इसिबां खस्थ' मोनगासिनो दं टसक गांसेनि थाखाय मा थिग आफाजों रायलायोब्ला फिसानि खस्थ'खौ नुनानै टसकखौ गिफ्टआवबो हरनो हागौलाय खोमा माबायदि मोनदों नोङो आंनि आइडियाखौ बिबायनानै जाबाय थादों नोङो थैजासिम नों खामायोना हा नों खामायोना खामाया आंबो खामायो आंबो खामायोना अब्लालाय मानोथो आंनि आफानाव बिहरबाय थानो नों खामायदोंबा नोंनि फैसा जमायनो हाया नामा नोङो हा गासिबो बुस्थुखौनो नोङो मा आंनि आफानाव बिनाय मोनो नामा सिगाङावबो हाबायाव जोथोबनि नामै गोबां बुस्थु हरबाय दाबो नोङो आंनि आफाखौल' आसा खालामनानै थाबाय थायो नोंहा खामायदोंबा नों बायना होनो हाया नामा आंनि आफानावल' नुहुरो नामा नोङो हा साला सम्पति उथिनानै जाग्रा आंनि आफाया नोंनि न'खरखौ सहायनांगोन नामा हा बाबु फैबाय जोंना सुवा दाख्लैसो फैना थांदों बियो बारा गोबाव जाथाराखै सप्ता खनसेल' जाथारदों आरो फैलायबाय बे दिनैहाय सोला सुवा बेनिनो दिनसै माबोरै दङ आगै माबोरै जानो आरो फिसा आंना गोथाव मोनजाफैबाय थायो नालाय ओंखायनो मोजां जाखागोन आरो दङ आबो मोजाङैनो आइ गुमै माबोरै दङ नोङो गुमैखौ बादो न'आव आइ आफामोनहा गासिबो थिगैनो दंजोबो ना बाबु बरिया गासिबो थिगैनो दंजोबो बरिया जिरायदो बाबु बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो फैबाय नोङो बाबु माला बेसेबा गोबाव जादों दाख्लै थांनाय सप्तायावल'सो फैदों बियो माबालाय गुमै आं बे लामाजों थांबाय थादोंमोन नालाय बे टाइमावनो आङो एसे आब'खौ नायलांसै होनना हाबलांनाय जादों आरो थांबाय थादोंमोन
आरे नोङो बे थांबाय थानायखौ ना एसे खम खालाम मिथिबाय मालाबा गोजौआवसो थांसिगोन नोङो आंनि फंबायजों मोजाङै रायलाय मिथिबाय नङाब्ला सोबानानै सानाबो अख्रांनि हाथरखिखौ नुहुरजोबगोन आं नोंखौ दानो बेनोथ' प्रब्लेम बे होआनोबा आंनि मथेब्ला नोंसिनि नोम्बौआ आंखौ रायलायनो खाबुखौनो होआनोब्ला बेखौसो बुंनो सानदोंमोन आङो खालि गावल' रायलायबाय थायो सानसे थाल्ला चापार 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 चापारनो आंखौ बुंनोनो होआ जेबो आंहासो खर'आनो गाज्रि जालायलाङो सानसे थारला चापार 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 रायलायनो आंखौ खर' गाज्रि खालामो नोंसिनि नोम्बौआ मा आंखौ खर' गाज्रि खालामो गामि गंसेनि मानसिफ्रा आंखौ मिथिजोबो आंखौ बयबो अनजोबो एक माथ्र नोंल' आंखौ गाज्रि मोनग्राया मिथिबाय नायलाय फंबाय नोंखौ बेखौ बुंबाय आङो दहाय फालेंनि फोना थस'आ गाजाजोब्बाय होननानै बेवहाय उन्दु आंना एकदम सिनस्रि बिखुङानो साजोबथारबाय होनना बुंबाय आङो गोदान लायदो होनना बेखौबो खोनासङा बियो मालाय गुमै मानो लायना होफैयाखैनो गोदान थस'खौ माजों लायगोन आङो हा लायबानो फैयाव फैगोन नामा थस'खा हा बे महारानिनो इस्प्रिंनि थस'खसो नांगौनो इस्प्रिंनि बाज्ल' गेलेबाय थानो थाखाय मिथिगौ नोङो बे इस्प्रिंनि थस'का बेसे दाम लायो 30-35,000 स्टार्ट जायो बिनि दामा मिथिबाय नोङो आरो बे इस्प्रिंनि थस'खौथ' नोंसिनि नोमखायाबो नुवाखै खोमा मिथिबाय मा होनदों नों बुंफिनाखै मा बुंदों मा होनदों आंलाय बिहावसोआबोथ' नुवाखै खोमा बेबायदि इस्प्रिंनि थस'खौ होननासो बुंदों आङो थारमाने आंनि बुंनाय मथेब्ला बिहावसोआबोथ' जानला माला 400-500नि थस'कावनो उन्दुयोना ओरैनो रागा जोंला बायोलै नोंबो आरो नोंबो माथाय मानसिया बे एसे दामनि बुस्थुखौलाय मानो नांगौ नोङो बेनिनो खिथु खारबागासिनो दङ नोङो बेनोथ'लै बेखौथ' बुजिया नोंसिनि नोम्बौआ एफा दामनि बुस्थुखौ माजों बायगोन आङो दे गुमै बिदिब्ला थांलायदोनि आंबो ओरै एसे माबायाव हाबहैनांगौ दखानाव खामानि दं एसे होमबालाय माला फैफिनगोन आङो नै आरो फैबावनोसो होनबावबाय मालाबा आंनाव गोथाव खिसाखौ मोनजाफैबाय थानायखायनो फैबाय थानो नागिरो साला बिसोरो बै नाय नङा जेबो बुङाखै आङो थारमाने आं माने सानदों आरो ना मालाबा बेबायदिनो सम फैबाय था होननानै दे बिदिब्ला गुमै आब' थांदिनि आं ना दे आगै थांदो होमबालाय मालाबा आइ आफामोनखौ थिनहर दे रांगाव रानि सना बैनिया थांबाय साहा कापसे गोथाव फुदुंना लाबोदो गाबागाव आथिं आखाइ दं गाबागाव मावदांलो मिथिबाय आरो आं बिनायखौ मोनाबा नोङो आंजों थाफानो मोना नोङो बेखौ हले मिथिना लाखा मोजाङै नोङो मिथिबाय आरे बेफोर उनाव जागोन दे आं जेबो मिथिया मिथिबाय थसक गोदान नांगौ आंनो थसक गोदान आंबो जेबो मिथियालै फैसा दंजायोबा लायबानो जाबाय थसक गोदान मोनागौ माने नों आदों देखौ मोना मिथिबाय मा जाबाय दानियाबा